अमाया सानसेयाव 300 नङामोनबाथ' जों नोंनो बेदर जाहोनो हागौमोन। नाथाय जों बेखौनो सानोदि नोङो मिरामिसैनो जाबाय थायोबा मोजां जागौ। जादे फिसा जादे, दालि गेसावजोंनो जादे। सानफ्रामबो जुदि आं दालि गेसावखौनो जाबाय थानांगौबा, दिनैनि गेजेरावनो जुदि अमा बेदर मोनजायाब्ला बे जेलखौसो खावनानै बोरमा खावनानै जाफैगोन आं। खावनानै जायो ना मायो, नाथाय जोंनोबो एसे होनांगोन बेदरा। नायबानो जाबाय नोंसोर आं जाफैगोन ना जाफैया। दिनैनो दानो खावनानै जाफैगोन आं, बोरमा मासे खावनानै जाफैगोन आं। बोरमा खावनानै जानो हायोबा आंनि नामाबो बिशाल नङा। बिशाल बाबु, आं नोंनि थाखाय अमा बेदर लाबोगोन, नों सिन्था खालामनो नाङा। नै आंनाव मेरला फैसा दङथ', नायनो नामा नों फैसाखौ? नायनोबा नै बेसेबां फैसा दं आंनाव। नों मा जानो गोसो आं नोंनो बायनानै होफैगोन। खालि आंबो एसे होनांगोन बे बेदरखौ, सानैजों ज' जागोन, रानलायनानै जागोन। गाब दंखायो नै फैसाया रोजा रोजा। होमबालाय मोनजामारसिगोनलै आं।